गोदोनि बारजों बिटिआराव गोबानानै लाबाय जिउै माहामोन गोसोम जोमै আপোনালোকক এই প্ৰতিশ্ৰুতি ঘোষণা মাত্ৰ নহয় আমাৰ কমিটমেণ্ট আৰু ঘোষণা দি যাব বিচাৰিছোঁ আপোনালোকে আজি লিখি ক'ব পাৰে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মিত্ৰজোঁটৰ কেণ্ডিডেট যিয়ে নহওক 6 লাখৰ পৰা 7 লাখ ভোট লৈ পেলাই জিকিব কৰি আছে এতিয়া গৰম লগাই কৰি আপোনালোকে জিন্দাবাদ ইউপিপিএল জিন্দাবাদ বিজেপি জিন্দাবাদ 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 হিমন্ত বিশ্ব শর্মা জিন্দাবাদ কংগ্রেস পার্টি জিন্দাবাদ सिफुंनि देंखोजों जायो बियो जौगानायनि देंखो बागुरुम्बानि तालै तालै जौगानायनि गोदान आगान बिटिआर गोरोबथायानो जौगानायनि लामाखौ बेखेवबाय रायजो दङ खौसेयैनो प्रमद बर'जोंनो सोलायनाया जौगानायनि नखर नखर सोलायनाया जौगानायनि नखर नखर बिटिआर गोरोबथाया जाबाय गोदो फैफिननाय बिमानि ओंखारनानै फिसाफोरा फैफिनजोब्बाय बर' रावा सरखारि जाबाय मेडिकेल कलेज फैबाय बिटिआराव गोदोनि थाखाय डिआरडिखौबो लाबोबाय बर' कसारिनि वेलफेयार काउन्सिल बर' रावा मावख'आरि राव जाबाय